खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आं गोबाव सिबिनिफ्राय बेबायदि भिडिअ लाबोया भिडिअआ मोस्ट इम्पर्टेन्ट जागोन जायफोरनाखि गोदान इउटुबारफोर आरो इउटुबनि गेजेरजों भिडिअ खामायनो गोसो जानाय दङ फेसबुकआनो जा इउटुबानो जा नोंथांमोननि जायफोरनाखि भिडिअ फैसा खामायनो गोसो जादों नोंथांमोना एसेबाबो आं बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जागोन आरो नङाबा बिपद जागोन नोंथाङा खस्थ'ल' खालामनाय जागोन आरो खस्थ' खालामै नोङो जेबो मोननाय नङा साबस्क्राइबार बारनानै लाब गैया नोंहा जुदि मोजां कन्टेन्ट लाबोयोबा नोङो साबस्क्राइबार नांलायलाया बे आरोना मानोना साबस्क्राइबार जाहैबाय जोंनो 1K साबस्क्राइबार नांगौ जों बेखौ मिथिखागौ 1K साबस्क्राइबार नांगौ बे हिसाबै आरो 4000 वाच टाइम नांगौ बे मोनसे भिडिअनि माखासे बे खानानै होनाय मोनसे खान्थि आरोखि बेखौ जेब्लानाखि नोङो बारनो हागोन अब्ला नोङो मा जागोन नोंनि चेनेला मनिटाइज जागोन आरो नोंनि भिडिअआव एडभार्टाइज प्ले जागोन ओमफ्राय बेनि बे एडभार्टाइजनि गेजेरजों नोंसोरो मा जागोन फैसा मोनगोन आरो बिनि गेजेरजों एसेब्लाबो जिउआव हेल्प मोनगोन आरोखि दा बाथ्राया जाहैबाय मा आं ओंखारदों गोदान इउटुबार थाखाय बिपद दा गोदान इउटुबारफोर गोबां मालायनि भिडिअखौ नायनानै आंबो इउटुबार जानोसै आंबो इउटुब चेनेल खुलिनानै इउटुबार बिमुंखौ लानो बयबो खामायनो लुबैयो नाथाय आं नोंथांमोननो आं मोनसे माने थार बाथ्राखौ फोरमायनानै होनो नागिरदों नोंसोरो आं दिनै गोबां माखासे इउटुबारफोरनि भिडिअखौ नायदों गोदान इउटुबारफोरनिखौ बिथांमोना हिनजावानो जा हौवायानो जा गोबां माखासे इउटुब चेनेलफोर दङ बिसोरो जाहैबाय मा अनलि मालायनि भिडिअखौ हगारबाय थायो मालायनि भिडिअखौ 1 मिनिट हगारो मालायनि भिडिअखौ 2 मिनिट हगारो मालायनि भिडिअखौ 3 मिनिट हगारो ओमफ्राय बिदि हगारै मालाबा बिराद हिउज भिउ फैयो 30K 40K 50K मालाबा बेफोरबायदि भिउ फैयो दा जायफोर मिथिखायो बेनि थाखाय नङा बे भिडिअआ जायफोर मिथिखाथारा गोदान इउटुबाव आं बेखौसो फोरमायनो नागिरदों आरो आं नोंसोरखौ आंनि साजेसन होनो नागिरदों आं जेनेबा आजलि 2022निफ्राय आं इउटुबाव खामानि मावै दिसिम फैबाय आरो आं जि एक्सपिरियेन्स मोनबोबाय आं बेखौसो नोंसोरजों शेयार खालामनो लुबैदों जेन' नोंसोरबो गरफा गरनै इउटुबनि गेजेरजों फैसा मोनथों नङा होमबा न'खरा सोलियो मालाबा बिपदनि समाव टेका होयो मास मोनसेयाव मोना जानो हागौ मोननैजों मोनथामजों मोनब्रैजों नों मोनहैगोन निश्चय बे आरोना दा बाथ्राया जाहैबाय मा जोङो बोरै फैसा खामायनाङा नों मा खालामदों मालायनि भिडिअखौ भिडिअ होनाया नोंनि थाखाय जुक्ति ना जुक्ति नङा आं बेखौ नोंथांमोनखौ बुंनायदों मालायनि भिडिअखौ नोंसोर मानो हास' 3 मिनिट 4 मिनिट मानो बेफोरबायदि भिडिअ होयो नोंगौ जोंबो मालायनि भिडिअखौ होयो जोंबो मालायनि भिडिअखौ होयो बाहाय माखासे डिफारेन्स दं माखासे पार्टफोर दं बाहाय आं नोंसोरनि खिथानोसै जुदि नोङो इउटुबनिफ्राय फैसा खामायनो गोसोथार दा एकदमबारे सियर गोसोथार दा अब्लासो आं खिथागोन नङाबा आं खिथानाय नङा ओमफ्राय माथाया जाहैबाय मा बे नङाखि बे भिडिअखौ रावनोबो शेयार खालामनो नाङा बे नङा नों शेयार खालामनानै हो नों सोरखौ रोंजानो लुबैयो माने ओरैबायदि नोंसोर दा भिडिअ हगारदों ओमफ्राय भिडिअखौ नोंसोर मालायखौ हास' होगासिनो दङ 3 मिनिट 4 मिनिट हगारनानै बिराद भिउ लादों गोरोन्थि जागासिनो दङ नोंनि चेनेला माने मा जागोन लासैनो मा फैगोन नोंनाव रिइउज कन्टेन्ट फैगोन रिइउज कन्टेन्ट फैनाय लोगो लोगो नोंनि चेनेला प्रब्लेम फैदि जाना होमबा रिइउज फैयोबा कन्टेन्ट फैयोबा नोङो मनिटाइज खालामनो हाला दाना नोंनि चेनेला मनिटाइजेसन जाला दाना भिडिअफ्रा मनिटाइजेसन जाला दाना नोङो जुदि नोंना जुदि एडभार्टाइज प्ले जाखाबायबाबो मनिटाइजेसन जाखानायब्लाबो नों मालायनि कन्टेन्टखौ नोङो हास' होबाय थानायखाय रिइउज माने फिन आरो गोदानै आपल'ड खालामफिनबावनाय बेबायदि मोनसे इस्यु फैनानै नोंनि मनिटाइजेसनखौ बिसोर दानगोन बन्द' खालामहरगोन दाना बेबायदि जायोब्ला नोंनो मास मोनसे बिदि सम होगोन मास मोनसे आरो नों गोदान खालामफिनबावदो बै माबानि मा होनना बुङो बिसोर मोनसे सम होयो बे समाव आरो नोङो वाच टाइम बारायफिननांगौ बेफोरबायदि मोनसे सम होफिनगोन बाहाय नों बारायफिननो हाब्लासो नोङो नोंनि चेनेला मनिटाइज जाफिनगोन आरो नों बै जायफोरनाखि रिइउज कन्टेन्ट फैदों बिसोरखौ नों दानजोबदो दाना दानफिनजोबदो बे आरोना बिराद गिदिर इस्यु जायो प्रब्लेम फैयो ओंखायनो नोंसोरखौ आं खावलायदों मालायनि भिडिअफोरखौ नोंसोरो जुदि हास' होयोब्लाना होबाय आंबो होयो आं दहाय होनखादों आंबो होयो जुदि नोंसोरो मालायनि भिडिअखौ हास' सफा होयोब्ला नोंसोर ओरैबायदि खामानि मावनांगौ नोङो बाहाय बाथ्रा बुंदेरथारनांगौ ससे होबाय नोङो ससे बाथ्रा बुंथारनांगौ आरोखि माने बे कन्टेन्टखौ बे आयदानि सायाव नों बाथ्रा बुंफिननांगौ आरोखि नों जुदि बाथ्रा बुंफिनाबा नोंनि मुख ओंखारफिनाबा नों खालि ओरैनो होयोब्ला बेस जानाय नङा आरोखि
नोङो बुंफिननांगोन बा नों बे भिडिअखौ होदों मानि थाखाय होदों बे भिडिअआव मा दं माबा मोनसे खिथानांगोन ना नङाबा नों डाइरेक्ट नों जेबो बुङा माबा खालामा खालि इडिटल' खालामनानै नों मालायनि भिडिअखौ होबाय थायोब्ला नों बोरै फैसा मोननांगौ जाखो बे इउटुबार जाम्बा नामा ओरैनो फैसा होयो नामा होयो आरो दा इउटुबा एसे मोजां प्लेटफर्म खालामना होदों जों जुदि मोजां मावोब्ला बिथांमोना गुबुननिफ्राय ब्रेन्डफोरखौ बोनानै जोंनाव एड्स प्ले खालामनानै होदों बिथांमोना माखासे कलाबरेसन जालायनानै बेफोरबायदि खामानिखौ मावदों दा बेनिखायनो आङो दिनै नोंसोरखौ आंनि गोरबोनिफ्राय खावलायनाया बेनोखि जे नोंसोरो जेनिफ्राय इउटुबनिफ्राय मोजां रां खामायनो लुगैदोंब्ला दानो साबस्क्राइबार फैयै भिउ फैयैखौ दागाब भिउ फैनाया जाहैबाय मा कन्टेन्टनि सायाव डिपेन्ड खालामगोन नोंनि कन्टेन्टआ माबायदि नों मा आयदानि सायाव कन्टेन्ट खालामदों बे आरो नोंनि डिसक्रिपसनाव लिरनाय नों डिसक्रिपसनाव मा लिरो जेनेबा नोङो खुलिनायनि लोगो लोगो नोंहा सेटिं थायोना नोङो क्रमाव थांनानै नोङो इउटुब स्टुडिअ'आव नों सार्च खालामनानै नों बावहाय नों सेटिंआव हाबफिनबावनानै नों बाहाय गोबां माखासे दंना टेग लिरनांगौ दङ नोङो नोंनि चेनेला मा कन्टेन्ट बेखौ नों सेलेक्ट खालामनांगौ कन्टेन्टखौ ब्लग्स ना निउस एन्ड पलिटिक्स ना टेक्न'लजि बेफोरखौ नों सेलेक्ट खालामनानै होनांगौ बेनि उनाव नोङो एसे बाहाय टेगफोर लिरनांगौ आरो नोंनि भिडिअ लेंगुवेजआ मा नों बेखौबो होनांगोन आरो नों टाइटेलखौ माजों लिरगोन बर'जों लिरगोन ना माजों लिरगोन बेफोरबायदि गोबां माखासेफोर दं स' बैफोर सेटिंफोरखौ जोङो खालामनानै लाजोबनांगौ जेब्लानाखि नों खालामनानै लाजोबगोन अब्लासो बिनि उनावसो नोङो फैसा मोनगोन मा नोंनि चेनेला भाइरेल जागोन आं नोंथांमोननो दिनै बे माबाखौ खिथाना होबाय स' गतिके नोंसोरो जुदि इउटुबनि गेजेरजों इउटुबार जानो गोसो जादोंब्ला बेखौ खामानिखौ माव बा सिडिंफोरखौ मोजाङै खालाम टेक्सफोरखौ मोजां लिर आरो थाम्बनेलनि सायाव बांसिन खामानि माव थाम्बनेल दिनै नोंनो फिल खालामदे नों गुबुननि भिडिअखौ नायोब्ला माखौ नायो थाम्बनेलखौसो नायोना नों थाम्बनेलखौ नायनानै नों फैयो आरो थाम्बनेलखौ नायनानै नोङो दिनै मा खालामनो फैयो थाम्बनेलखौ नायनानै नोङो क्लिक खालामनोसै उनाव जेबो गैला बेबायदि मोनसे आरोना स' गतिके थाम्बनेलनि सायाव मोजां खामानि माव मा थाम्बनेला जुदि मोजां जायोब्ला भिडिअआ माबोरै भिडिअ खालामनांगौ बिनि खोथा गैया नोङो केमेरा मोजां नांगौ हाइ क्वालिटि माने केमेरा नांगौ मबाइल नांगौ बे नङा बेसो नों मा कन्टेन्ट होदों नोंनि कन्टेन्टनिफ्राय मानसिफ्रा मा मिथिनो लुबैदों स' बिनि सायावसो डिपेन्ड खालामो आरो बिनि सायाव बिसोर डिपेन्ड खालामनानै मानसिफ्रा नोंनि भिडिअखौ नायगोन स' बिनिखाय आं नोंसोरखौ आंनिफ्राय खावलायनाय जाबाय नोंसोरो जुदि इउटुबनिफ्राय रां खामायनो जुदि गोसोथारब्ला लुगैदोंब्ला आरो नोंसोरो एसे गावखौ इउटुबार होननानै जुदि नोंसोर जुदि मोजां खामानि मावनो लायोबा मोजां कन्टेन्ट होनो लायोबा दे जोंनि समाजावबो जोंनि बर' समाजावबो एसेबाबो थुलुंगा मोनो खिन्थु कन्टेन्टफोरखौ माने मोजां खालाम मानोना भिडिअफोरखौ आजिखालि उन्दै नायो गिदिरबो नायो जोंना नोंनि भिडिअ हगारनायावहाय समाजाव जेनेबा आगानसेबो खहा जानाय नङा नोंनि बाथ्रा बुंनायाव समाजाव जेनेबा एसेल' आगान मोना बेफोरबायदिखौ जों सम सम नायनांगौ आरोना ओंखायनो नोंसोरो बे गासैबो बाथ्राखौ जों बुजिनानै खामानि माव 100% नोंसोर फैसा मोनगोन 100% आं खोथा होदों बे खामानिखौ मावदो मालायनि कन्टेन्टखौ हास' हास' दाहो आरो होयोबाबो नों बाथ्रा बुंथारनांगोन बाहाय नों बुङाबा हास'नानै होबाल' जाया बेखौ आं नोंसोर खिथाखाबाय हास'नानै होबाल' जाया नों बिनि सायाव बाथ्रा बुंथारनांगौ हो बाथ्रा बुंनांगौ अब्लासो नों फैसा मोनगोन नों बाथ्रा बुङाब्ला हास'नानै होयोब्ला नों फैसा मोना बे रिइउस कन्टेन्ट फैनानै नोंनि चेनेला मनेटाइज जादोंबा डिमनेटाइज जागोन बे आरो खेबसे इसु फैदोंब्ला जा प्रब्लेम जायो चेनेला ओंखायनो नोंसोर खावलायखाबाय मोजाङै सानै हयै खामानिफोरखौ मावलायदो इउटुबनि गेजेरजों नों फैसा खामायनो गोसो जादोंबा आं खोथा होदों 100% नोङो खामायनो हागोन